Jenuba fैबाय थानाय बिसायख'थिनि मा बुंनो सानो? मा बुंनो सानो माने आगोल थांनाय बाराव आङो सापर्ट खालामदोंमोन एसिया रेकर्ड आं एसिया रेकर्ड माने बिराद गिदिर मोनसे एंगार जाबाय आरो जोंनाबो प्रमदा बुंदोंमोन नालाय आलादा एसेबो खमानो नङानो होनलायलायथारबाय नालाय मेलेमजिबिफ्रानो गावखौ बिराद बाख्नायदों जाहैबाय माने बुद्धिमाननि खामानि बिराद मावबाय होननानै बुंगारदों दालाय मबाइलाव नुबा बुंबा मुलुगनि बावसो इन्टेलिजेन्सफ्राबो दा बेनो जाहैबाय माने बेबायदि होनलायलायथारबाय नालाय एकदम फोथायबाय आङो होनबाथ' बेखौ सापर्ट खालामनांगौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ दा गिलिर मोननाय जिनिस आरो आलादा रायजोनि एसे खमानो नङा होनलायलायथारबाय नालाय एकदम रंजाखांनाय बाज्ल'खांनाय गोसोजों आङो माने ओंखारबाय आरो आं माने जों बयबो ओंखारदों बुजायथि ओंखारबाय दा बेनो आदा जेन'बा मा होनो बारा गोरावबो रायलायला समाबो बारा गैया नालाय प्रमद बर'आनो जेन'बा जेब्ला हाग्रामा सरासति फालिदोंमोन दाखालि थांनायाव जयन्त बसुमतारी एमपि नङा होमबा बिथाङा एगजिस्ट आरो प्रमद बर'आनो बिथांमोना हाग्रामाखौ बुंदों हाग्रामा महिलारिनि बिटिसि बेयो मिनिंलेस बिटिसिआ रेजेक्ट जाबाय डिनाउन्सिं जाबाय बे खोथाखौ बुंदों जुदि रेजेक्ट जादा दिनैसिमबो मानि थाखाय बिथांमोना जेनेबा बे क'क्राझार सेक्रेटारिखौ पेसियेन्ट लांगोना मोखाङाव मानो बिटिसि बे मोनथाम आखुखौ दाननानै मानो लिरनो हायाखै बेनिफ्राय दा जेन'बा फैबाय थानाय बिसायख'थियाथ' बारा गोबाव गैला जोंनि बिटिसिनि रायजो राजाखौ नोंथाङा मा आपिल खालामनो सानो मा खावलायनो सानो दिनैहाय जेनेबा देंखो देंखोगिरि